Ki dikhaw lagi mana kita? Ini lagi. Nih, manusia seriously zada geli. Minuman manusia apa mana? Khawse boro so manusia, khawse boro ओमफ्राय khawse गुबुन हारिनि आरो. जों दा देपुर बिलाव मोखां सुनो फैदों अपारेशना जोबहां जानायनि. दा बेहाय मोखां सुनोसै. सोरबा दुगैबा दुगैसिगोन, दुगैनोथ' आखान नङा बेहाय. एफा गिदिर दैमायाव, दैमा माने बिलो. दं बेयाव गोलेरबो दं होनना खोनादों. नाथाय दासिमाव रावजों नुजाफेराखै गोलेरा. हरनि बारथायाव नुजायो जाहैबाय. नैबेजों नुजाखांबायनो खनसे नै. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय. हर गेजेर जाबाय. हर गेजेरनि मथा मथि 9 रिंगासो जाबाय. जोंना अपारेशना साक्सेस जाबाय. मैया आं बेलासियाव मोनसे भिडिअ होदोंमोन जे जोंनि बर' आइजोखौ गुबुन हारिनि मानसि मा जाथि आं बेखौ बुंला, बे मानसिया इनाय अयथासार खालामदोंमोन, टर्चार खालामगासिनो दंमोन. जोंखौ लेंहरबाय. ओमफ्राय जों दा सनापुरावनो दङ. जों दा रैखा खालामबाय. रैखा खालामनानै जों दा हिनजावखौबो जोंनि आखायाव लाबाय बा जों जब्द खालामबाय. लोगोसे हौवायाबो आंनि गारियावनो दङ, दा उनखिया दङ. दा देखायनो हाया आरोना, रिक्स थायो. बेबायदिखौ पुलिसाबो हेंथा होयो बिदिखौ, मानोना एसे रिक्सनि बाथ्रा नालाय बियो. जोंहा माखासे सारमोना गारि गंसेयाव दङ, गय बिहरदों. दा नैबे आदाया गय हैनो थांगासिनो दङ. मानोना मिथिङा दासिमबो जोबाखै. जायखिजाया मानसिखौ जों लाबबाय बेहाय. मानसिया लाबबाय ओमफ्राय फंनैसो होबाय बायदि आरोना. आंथ' होखाया नालाय, मालाबा होनोबो हागौ, खिन्थु आं दिनै एसे होनो बादों आरो. नोंथांमोनाथ' खोनाबा जाथायखौ बुंनो लुगैखागोन आरो. जायखिजाया जों मानसिखौ लाबबाय. ओमफ्राय आइजोआबो दङ बे गुबुन मोनसे गारियाव. जायबा नैबे आदा सासेया गय हैनो थांदों, दा बे थांगासिनो दङ. दा बिदिनो गोबां जाथाय जागासिनो दङ. जुदि बेबायदि जाथाय जायोबा नोंथांमोना साबधान जाबानो जाबाय. गोबां आइजोफोरजों बिदि जाथाय जागासिनो दङ. नाथाय बे जाथाया मा बेखौ आङो आबुङै बुंला, मानोना आबुङै बुंबाथाय जोंखौ हेंथा होदों आरोना. आं जायखिजाया ओरैनो स्लाइटलि भिडिअ बानायबाय. दा बे भिडिअखौ नुबाथाय जायफोरा बानायजादों बिथांमोना दुखु मोननो जानांगौ. आंनि उनावनो दं बे, आं बेखौ माने जब्द खालामना दोनदों. मानोना गुबुनफोरा फैनानै बुलागासिनो दंमोन. बेनिखायनो आंजों लाफादों आङो. माने दा बायहेरायाव ओंखारबानो बुगोन आरोना बेखौ. मोखाङा बुलाजोब्बाय. बर' बुजिना बुजिया मिथिला आरो आङो. जायखिजाया आं बुंनानै होबाय, मोखाङा बुलाजोब्बाय. बेखायनो आंजों दोनदों आरोना. आंजों थाबाथाय राव बुनो हाया. बेनिखायनो आंजों जब्द खालामना लादों. बिदिनो आरो एसे बांद्राय बुबा मानसिया थैगोन नालाय, बेखायनो एसे रैखाथि दा आङो. दा नोंथांमोना मा बुंनो सानो बे जोंनि बर' आइजोफोरखौ, इनाय अयथासार खालामग्राफोरखौ? आरोबाव बेल' नङा, नैबे जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मोनसे जाथाय खोनादों. बे जाथायावबो थाबैनो अपारेशन खालामगोन बायदि. दा बे माला खालामनाय जायो बेखौ मिथिया. जायखिजाया थांनो दं आरो, मोनसे सम लानानै थांगोन. जोंहा बस मोना सारमोना मा होनो, दा बिथांमोननि सायावसो सोनारगोन आरो. बेबायदि जाथाया जागासिनो दं दै गुबुन गुबुन जायगाफोराव. आरो मोसौ सिखाव ओंखारदों, साबधान जाबानो जाबाय. गोबां जायगाफोराव मोसौ सिखाव ओंखारदों. दाखालिबो नै क'क्राझाराव नुवाखै, 4 गोजों मोसौ, न'खराव 4ल' मोसौ दंमोन. 80,000सोनि मोसौ, खमैबो 80,000नि बांसिनबो जानो हागौ, खमैबो 80,000 बेबायदि मोसौखौ खावनानै लांदों. 4 मोसौ गाब गोनांबो दंमोन. गाब गोनां माने बुजिखायो जानांगौ नोंथांमोना. बेबायदि मोसौबो दंमोन आरो. बिदिनो गोबां जाथायफोर जागासिनो दङ. दा बिदिनो गोबां आलाय सिलायबो जागासिनो दङ. माखासे जोंनि बर' आइजोफोरा गुबुन गुबुन जायगाफोराव खामानि मावनो थाङो, सोरजोंबा फुस्लायजाना लेंहरो, सोरजोंबा बिदिनो हाउस किपिंनि खामानि मावनो लेंहरजायो, थगायजायो, फैसा लुथिजायो, भटार कार्ड आधार कार्डफोरखौ लाखिनानै दोनजायो. खामानिखौ मोनागौ माने लाखिनानै दोनजाबाय. ओमफ्राय उनावहाय खामानिखौ होनोसै, बै दुप्लिकेट खामानि, खम दामनि खामानि, सानसेयाव खुनुरुखुम सोरनिबा थोरसि लथा सुनाय 300, 200 मोननाय खामानियाव सोना होयो. दा बेनिखायनो जायफोरा बिदि फुस्लायजादों साबधान जाबानो जाबाय, जायफोरा भिडिअखौ नायगासिनो दङ. अब्ला लोगोफोर, जोंनि माखासे फोसावनो गोनां खौराङा बेखिनिमोन. जुदि भिडिअखौ मोजां मोनदों, भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय. हरबो जाबाय आरो जोंहा माखासे मिटिंफोरबो जाबावगोन. मिटिंखौ आं हायोबा देखायनो नाजागोन. बेनि उनाव फैगोन भिडिअआ बे मिटिं जाबाथाय. आरो जुदि जायाबाथाय डाइरेक्ट न'आव लांखासिगोन आरो. न'आवथ' जों थांला, माखासे मानसिफोर फैगासिनो दा जोंनिफ्राय. जायगाखौ आं खोन्थाया, ओरै सोनाब साइडनि, सोनाबनिफ्राय दा मानसिफोर फैगासिनो. दा बिसिनि आखायाव जों गथायसिगोन. दा बेखिनियानो लोगोफोर, गोजोन्थों, एसेनोसै, बाय बाय. मा हाजिरा मावो?